बेलखौ मोनासै उदां जायासै बेफोर मानि थाखाय जोंनि केदारफ्रा जायफोरा जिउखौ आखाइ मुथियाव लानानै जाथि सिबिनो ओंखारदोंमोन बेखौ जोङो सुफुंनो थाखाय गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिनि जों सिन्था खालामनानै दङ आरो बेखौ थाबैनो बर' रायजो राजाफोरजों लोगोसे बिटिसिनि साफ्रोम रायजो राजाफोरा मोनथिबाय रायजोफोर आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आंनिफ्राय दुइसिन आंनिफ्राय देरसिन आरो गासैनिसिमबो बिदा फंबाय बिब' आबै आबौ गासैनिबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिग्रोनाय थाबाय। दा आंनि मेन टपिकआ नै बेखौसो फोरमायनो सानो एक्स एनडिएफबि इउनाइटेड फ्रमआ गासै एक्स एनडिएफबिफ्रानो होननांगौ दा प्रमद बर' सारनि इउपिपिएल सरकारनि दैदेननायाव जे बिटिआर एकर्डनि जे माखासे दफाफोरखौ जे सुक्तिखारिफोरखौ गहोनो हायै मानाव गेदेर रन्जन दैमारिखौ गहोनो हायै आरो दा माखासे बिटिआर एकर्डनि जे इमप्लिमेन्ट जायै आरो गोबां बिभिन्न केसफोर थानायनि सायाव एक्स एनडिएफबि इउनाइटेड फ्रमआ बावैसो समावनो रायजो राजाफोरनिफ्राय दे गोदान पलिटिकेल हान्जा दानानै भटनि मोनथायजों माखासे जोंनि बिटिसिआव गोबां जेंना जेंगोनाजों थानाय माखासे ड्राग्सफोरनि खोथा आरो बेखौ दोननानै एक्स एनडिएफबिनो आरो बर' रायजोफोरनिफ्राय माखासे मोजां परिचय लाबोगोन नामा जोङो भिडिअखौ नायनानै लाग्रो रायजोफोर। दिनै साफ्रोम रायजो राजाफ्रानो बुजि मोननानै दङ मोनथिगासिनो दङ जोंनि समस्याया सुस्रांजादोंना जायाखै दिनैसिमबो जोंनि बिटिआर जायाखै दिनै साफ्रोम रायजो राजाफ्रानो बुजि मोननानै दङ मोनथिगासिनो दङ जोंनि समस्याया सुस्रांजादोंना जायाखै दिनैसिमबो जोंनि बिटिआर एकर्डआव सिगनेचार होनाय सागानगिरि एनडिएफबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट बि आर नाब्ला सारजों लोगोसे जोंनि गोबां बै समनि दैदेनगिरिफोर जेरै भाइस प्रेसिडेन्ट रिफिकां बै समनि डिपुटि आर्मि चिफ जोंखां सार आरो गोबांथार एनडिएफबि एसनि एनआइए नांनानै जोबथेसालियाव दिनैसिमबो दङ। दिनै सुक्तिया 5 बोसोर बारलांबाय दिनैसिमबो बिथांमोनखौ बर' रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि हालामनि गासै रायजो राजाफोरा गावनि न'आव फैफिननायखौ नुवाखै बिथांमोना जोबथेसालियावनो थानो गोनां जादों। दिनै जोङो दुखु मोनदों 5 बोसोर बारलांनायनि उनावबो दिनै जोङो मानो जोंनि जेंनाफोरा जोबाखिसै बिनि अनगायैबो जोंहा रिहेबिलिटेसन कमप्लिट जायाखै। दिनै जोङो खोनानो मोन्दों माखासे समनि सिगां बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंदों जे एनडिएफबि रियेल जायफ्रा नंगुबै एनडिएफबि बिथांमोना रिहेबिलिटेसन मोनजोब्बाय नङैफोरासो थालांदों होननानै बिथाङा बुंबावदों। गोबां जों दुखु मोनदों बिथांनि खुगानिफ्राय बे बाथ्राखौ खोनानानै मानोना दिनै जोंनि गोबां हार्डकोर केदारफ्रा जायफोरा जिउखौ आखाइ मुथियाव लानानै जाथि सिबिनो ओंखारदोंमोन सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों सोलोंनांगौ समखौ दोनथ'नानै हारिनि थाखाय खामानि मावनो बावसोमदों बै व्यक्तिफोरा दिनैसिमबो मोनफुङाखै। दा बेबायदि समावबो नंगौ एनडिएफबिफोरखौ बिदि मुं सुनायखौ जोङो दुखु मोनदों आरो बेफोरबायदि गासै जाथायफोरखौ नायनानै जों बुंनो हायो बे सुक्तिनि उनावबो दिनैसिमबो जोंनि मोनसेबो जेंनाफोरा जोबनानै फैयाखै। जों लुबैदोंमोन मोजाङै मोजां जोबनांगौ खारन बे सुक्तिखौ खालामखांनायनि उनाव इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो फैनानै बुंदोंमोन जे बर'फ्रा जि सुक्ति खालामबाय बेयो मोनसे गोजोन गोरोबथा पिस मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय होननानैबो बिथाङा डिक्लेयार खालामदोंमोन। दिनै सान्तिखौ जों मोननो हायाखै साफ्रोमबो एनडिएफबिफ्रा जायफ्रा बाहेरायाव दङ बिथांमोनाबो मोननो हायाखै जों रंजानो हायाखै खारन जोंनि लोगोफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिमबो अयनाय इनायै जोबथेसालियाव दङ। बेवहाय बेफोरबायदि गासै जेंनाफोरखौ नायोब्ला नोंथाङा जि कुइसन खालामदों आं बुंनो हायो जे जोंनि समस्याफ्रा जोबनानै फैयाखै। फैबाय थानाय बिसायख'थियाव काउन्सिलनि बिसायख'थियाव नोंथांमोनहा मा थांखि लादों? जों इउनाइटेड फ्रम अफ एक्स एनडिएफबि हिसाबै गोबांथार जों सावरायनाय जादों आरो माखासे पर्यायाव सावराय जों मोनफैबाय आरो जोङो ओरैनो धेमालियाव बिदि डिसिसनफोरखौ लानो थाङाखै बा थांखिखौ जों लानानै दोनाखै। जोङो सिरियासै जों स्टाडि खालामदों जोंनि मोनफ्रोमबो समस्याफोरा दिनै राजनितिकजों लोब्बा गोनां पियर पलिटिकेल बेवहाय फैबाय थानाय जानो गोनां जि बिटिसिनि बिसायख'थि बेयाव एनडिएफबिआ मोनसे गोरा गोख्रोङै डिसिसन लानानै गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि जोनोम होनानै बिसायख'थि गेलेनो जों सिन्था खालामनानै दङ खारन दिनै जों नुदों जोंनि जि नांबोनाय जोंनि जि जुजिबोनाय बे गासैबो दिनै राजखान्थिजों लोब्बा दङ। बेवहाय जोंनि जारिमिनफोरखौ जों जुदि नायफाफिननांगौबा जोंनि समस्याफोरखौ जों जुदि समाधान खालामनांगौब्ला जोङो राजनितिकआव बाहागो लाथारनांगोन बेखौ दिनैनि थारिखआव बारग' एनडिएफबिफ्रा बुजिनानै दङ। दिनै रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय गवाखै मानि थाखाय गवाखै रायजो राजाफ्रा साफ्रोमबो गजानो लुबैदों बिटिसिआव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा रन्जन दैमारिखौ गजानो लुबैदों बिनि फोरमाना जोंनाव दङ। जेब्ला दाखालि जों हियारिंखौ
आरज गाबनानै जोङो बरायदों बा इसोरनियाव जों बिदों बे हियारिंनि गेजेरजों जोंनि जेलाव थानाय जोंनि दैदेनगिरिफ्रा उदां जाथों होननानै बे फारिलाइफोरनि गेजेरजों गोबां बिटिसिआव थानाय बर' रायजो राजाफोरजों लोगोसे गासै रायजो राजाफ्राबो मोनथिदों जे बिब्दि हियारिं जागोन बिनि गेजेरजों रन्जन दैमारिया गबोगोन होननानै आरो आसाजों रायजो राजाफोरा नेनानै दङ नाथाय जों बुजि मोनबाय नुबायबो जोङो मेगनजों बिथाङा बेलखौ मोनासै उदां जायासै बेफोर मानि थाखाय दिनै पलिटिक्सआ जोंनि फेभाराव गैया राजनीतिक गोहोआ दिनै जोंनि फेभाराव गैया बेवहाय आं खावलायनो लुबैदों फैबाय थानाय समाव जों बर' रायजो राजा आरो बिटिसिनि साफ्रोम रायजो राजानि खाथियाव जों थांगोन जों रिक्वेस्ट खालामगोन जायफ्रा दिनै रन्जन दैमारि सारखौ गजानो लुबैदों बा जोंनि समायसाखौ जोबजानो लुबैदों बिथांमोना दिनै नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ जोंनि गोदानै दाजानाय मोनसे पलिटिकेल पार्टिनि बिजाथिफोरनो नोंथांमोना भटखौ होनो गोनां जागोन अब्लानो गबोगोन पलिटिकेल बेकिं मोनबानो जोंनि जेंनाफोरा सानसेयावनो जोबगोन आरो बिनि अनगायैबो अल्टारनेटिभ मोनसे मोजां डेभेलपमेन्ट जों बिटिसिआव लाबोनो थाखाय जों साखाफारा जानानै दङ खारन दिनै जोङो मानसिनि थाखाय जुजिदोंमोन NDFBआ अकल बर'नि थाखायल' जुजियाखै जोंनि सोमावसारनायाव गोबां जाति जनगोष्ठिया जोंखौ हेफाजाब खालामदों सोरबाया डाइरेक्ट मुं थिसननानै सोरबाया इनडाइरेक्टयै जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफ्रा दिनै जोंखौ सहाय खालामदोंमोन दावहायाव नाथाय बे जारिमिनखौ दिनै जों नायफाफिननो हायाखै राजनीतिक गोहोआ दिनै जोंनि आखायाव गैयिनि थाखाय जों बेफोरखौ नायफाफिननो हायाखै बेवहाय जोंहा जारिमिन दङ जोंनि रायजो राजाफोरखौ नायफाफिननो थाखाय आरो मोनसे प्रपार मोजां जौगाखांनायखौ लाबोनो बे जौगाखांनाया कनस्ट्राक्सननिल' जानाय नङा जोङो मानसिनि साननाय हनायफोरखौबो जों सोलायनानै मोजां लामाजों आवगायलांनो हानाय बायदि जों दैदेननो जों सिन्था खालामदों बेवहाय फैबाय थानाय समाव जोङो गोदान मोनसे राजनीतिक दोलो जोनोम होनानै जोङो बिटिसिनि बिसायख'थियाव जों बाहागो लानो नागिरदों आरो बे राजनीतिक दोलोआ रावनिबो हेंथा नङा दिनै जों नुदों जों साननो गोनां बायद' जादों जोंनि जारिमिनखौ नायफाफिननो मानसिनि मोजां खामानि मावनो थाखाय आरो जोंनि जे गावनि मोनसे जेंना दङ जोंहा बेखौ जोङो सुफुंनो थाखाय गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिनि जों सिन्था खालामनानै दङ आरो बेखौ थाबैनो बर' रायजो राजाफोरजों लोगोसे बिटिसिनि साफ्रोम रायजो राजाफोरा मोनथिगोन आरो गोबांथार अनसायनायखौ जों मोनगोन होननानै फोथायदों बिटिसिआव गोदान राजखान्थि जोनोम जागोना रोखा जाबाय बियो जोंनिफ्राय फाइनेल जानानै दङ जों राजखान्थि हान्जाखौ जों जोनोम होगोन जोङो रावनिबो हेंथायै जों जोनोम होआ जोङो मानसिनि मोजांनि थाखाय बिटिसिआव जौगानायखौ लाबोनो थाखाय जोंनि गेजेराव दिनै गोबांथार जेंनाफोरखौ जों नुदों जाय जेंनाफोरखौ दिनै राजखान्थिनि गोहो जुदि मोनोब्ला जोंनि जेंनाफोरा सेकेन्ड हिसाबाव जोबनानै थागोन दिनै जोङो ड्राग्सनि जेंना नुदों दिनै जोङो गोबां रोखोमनि जोंनि समाजाव गाज्रि थासारि जाय थासारिफोरा जोंनि समाजाव जायगा मोनबाय थायोब्ला जोंखौ मानसि हिसाबै जौगालांनायनिफ्राय होबथानानै दोनो जोंखौ गाहायथि लाङो बेबायदि जेंना दिनै ड्राग्सनि जेंना जाय ड्राग्सआ जोंखौ बिराद साननो गोनां खालामनानै दोनदों जोंनि मोजां गथ'फोरखौ दिनै बेयाव बर'ल' नङा बिटिसिनि गोबां जाति जनगोष्ठिनि गथ'फोरा दिनै ड्राग्सजों नस्थ' जानाय नुदों बेफोरनि सायाव जों खामानि मावगोन ओरैनो जोङो पलिटिकेल पावार गैयैयावबो जों मावबोखादों दिनै जों मावनानै प्रुफ मोनदों जे बेफोरनि चेनेलफोरखौ डिलारफोरखौ दिनै मिथियो प्रकाशनाबो नाथाय बिथांमोना बन्द खालामनो गोसो गैया जों जुदि पावाराव फैयोबा बेफोरखौ जों सानसेयावनो फोजोबगोन आरो जोंनि जेंनाखौ जोङो फोजोबनानै लागोन दिनै ड्राग्सखौथ' बर'फोरल' जायाखै गासै जाति जनगोष्ठिनि दिनै नेपालि फंबायफोराबो दिनै बाहायनायखौ जों नुदों जोंहा उदालगुरियाव बिदि प्रुफ दङ जोङो हमनानै उपाय गैयै जेलाव हरनांदों आरो बिनि उनाव बिथाङा रिटार्न जाफाफिनदों दिनै बै व्यक्तिफोरा जोंखौ थेंक इउ होदों जे आदामोन नोंसोर आंखौ हमनानै जेलाव हरनायनि थाखाय आं ड्राग्सखौ गारनो हाबाय होननानै बुंदों गुबुन जातिनि गथ'फोर बेबायदि जेंनाफोरा दिनै जोंनि गेजेराव दङ बेवहाय जोङो गासै रायजो राजाफोरनि अनसायनायफोरखौ मोनगोन आरो जोङो मोजां खामानि मावलांनायाव जोंखौ हेफाजाब खालामगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ बेवहाय जोङो फैबाय थानाय समाव जोङो गोदान मोनसे राजनीतिक हान्जा जोनोम होनो जों थांगासिनो दङ बेखौ रायजो राजाफ्रा अनसायगोन आरो खोब खम समनि गेजेरावनो नुनो मोनगोन होननानै आं दिनै बुङो जायफ्रा दिनै रन्जन दैमारि सारखौ गजानो लुबैदों बा जोंनि समायसाखौ जोबजानो लुबैदों बिथांमोना दिनै नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ जोंनि गोदानै दाजानाय मोनसे पलिटिकेल पार्टिनि बिजाथिफोरनो नोंथांमोना भटखौ होनो गोनां जागोन अब्लानो गबोगोन पलिटिकेल बेकिं मोनबानो जोंनि जेंनाफोरा सानसेयावनो जोबगोन आरो बिनि अनगायैबो अल्टारनेटिभ मोनसे मोजां डेभेलपमेन्ट जों बिटिसिआव लाबोनो थाखाय जों साखाफारा जानानै दङ खारन दिनै जोङो मानसिनि थाखाय जुजिदोंमोन NDFBआ अकल बर'नि थाखायल' जुजियाखै जोंनि सोमावसारनायाव गोबां जाति जनगोष्ठिया जोंखौ हेफाजाब खालामदों सोरबाया डाइरेक्ट मुं थिसननानै सोरबाया इनडाइरेक्टयै जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफ्रा दिनै जोंखौ सहाय खालामदोंमोन दावहायाव नाथाय बे जारिमिनखौ दिनै जों नायफाफिननो हायाखै राजनीतिक गोहोआ दिनै जोंनि आखायाव गैयिनि थाखाय जों बेफोरखौ नायफाफिननो हायाखै बेवहाय जोंहा जारिमिन दङ जोंनि रायजो राजाफोरखौ नायफाफिननो थाखाय आरो मोनसे प्रपार मोजां जौगाखांनायखौ लाबोनो बे जौगाखांनाया कनस्ट्राक्सननिल' जानाय नङा जोङो मानसिनि साननाय हनायफोरखौबो जों सोलायनानै मोजां लामाजों आवगायलांनो हानाय बायदि जों दैदेननो जों सिन्था खालामदों बेवहाय फैबाय थानाय समाव जोङो गोदान मोनसे राजनीतिक दोलो जोनोम होनानै जोङो बिटिसिनि बिसायख'थियाव जों बाहागो लानो नागिरदों आरो बे राजनीतिक दोलोआ रावनिबो हेंथा नङा दिनै जों नुदों जों साननो गोनां बायद' जादों जोंनि जारिमिनखौ नायफाफिननो मानसिनि मोजां खामानि मावनो थाखाय आरो जोंनि जे गावनि मोनसे जेंना दङ जोंहा बेखौ जोङो सुफुंनो थाखाय गोदान मोनसे पलिटिकेल पार्टिनि जों सिन्था खालामनानै दङ आरो बेखौ थाबैनो बर' रायजो राजाफोरजों लोगोसे बिटिसिनि साफ्रोम रायजो राजाफोरा मोनथिगोन आरो गोबांथार अनसायनायखौ जों मोनगोन होननानै फोथायदों बिटिसिआव गोदान राजखान्थि जोनोम जागोना रोखा जाबाय बियो जोंनिफ्राय फाइनेल जानानै दङ जों राजखान्थि हान्जाखौ जों जोनोम होगोन जोङो रावनिबो हेंथायै जों जोनोम होआ जोङो मानसिनि मोजांनि थाखाय
BTC आव जौगानायखौ लाबोनो थाखाय जोंनि गेजेराव दिनै गोबांथार जेंनाफोरखौ जों नुदों जाय जेंनाफोरखौ दिनै राजखान्थिनि जेंना राजखान्थिनि गोहो जुदि मोनोब्ला जोंनि जेंनाफोरा सेकेन्ड हिसाबाव जोबनानै थागोन दिनै जोङो ड्राग्सनि जेंना नुदों दिनै जोङो गोबां रोखोमनि जोंनि समाजाव गाज्रि थासारि जाय थासारिफोरा जोंनि समाजाव जायगा मोनबाय थायोब्ला जोंखौ मानसि हिसाबै जौगालांनायनिफ्राय होबथानानै दोनो जोंखौ गाहायथि लाङो बेबायदि जेंना दिनै ड्राग्सनि जेंना जाय ड्राग्सआ जोंखौ बिराद साननो गोनां खालामनानै दोनदों जोंनि मोजां मोजां गथ'फोरखौ दिनै बेयाव बर'ल' नङा BTC नि गोबां जाति जनगोष्ठीनि गथ'फोरा दिनै ड्राग्सजों नस्थ' जानाय नुदों बेफोरनि सायाव जों खामानि मावगोन ओरैनो जोङो पलिटिकेल पावार गैयैयावबो जों मावबोखादों दिनै जों मावनानै प्रुफ मोनदों जे बेफोरनि चेनेलफोरखौ डिलारफोरखौ दिनै मिथियो प्रखाखनाबो नाथाय बिथांमोना बन्द खालामनो गोसो गैया जों जुदि पावाराव फैयोबा बेफोरखौ जों सानसेयावनो फोजोबगोन आरो जोंनि जेंनाखौ जोङो फोजोबनानै लागोन दिनै ड्राग्सखौथ' बर'फोरल' जायाखै गासै जाति जनगोष्ठीनि दिनै नेपालि फंबायफोराबो दिनै बाहायनायखौ जों नुदों जोंहा उदालगुरियाव बिदि प्रुफ दङ जोङो हमनानै उपाय गैयै जेलाव हरनांदों आरो बिनि उनाव बिथाङा रिटार्न जाखाफिनदों दिनै बै व्यक्तिफोरा जोंखौ थेंक इउ होदों जे आदामोन नोंसोर आंखौ हमनानै जेलाव हरनायनि थाखाय आं ड्राग्सखौ गारनो हाबाय होननानै बुंदों गुबुन जातिनि गथ'फोर बेबायदि जेंनाफोरा दिनै जोंनि गेजेराव दङ बेवहाय जोङो गासै रायजो राजाफोरनि अनसायनायफोरखौ मोनगोन आरो जोङो मोजां खामानि मावलांनायाव जोंखौ हेफाजाब खालामगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ बेवहाय जोङो फैबाय थानाय समाव जोङो गोदान मोनसे राजनीतिक हान्जा जोनोम होनो जों थांगासिनो दङ बेखौ रायजो राजाफ्रा अनसायगोन आरो खोब खम समनि गेजेरावनो नुनो मोनगोन होननानै आं दिनै बुङो। अब्ला नोंथांमोनहा जा बिदा गिदिर बिबानस जे बिथाङा बुंलांबाय दा बिनि सायाव मा रोखोम सानो रायजोफोर दा गोबां NDFBनि माखासे केसफ्रा दा उइद्र जायाखै गोबां मानसिफ्रानो दा माखासे कर्टआव लेंहरजाबाय थायो आलो पुलिसनि हियारिं जे सोलिबाय थायो दा बेयाव माखासे सरकारा UPPL सरकारा एक्स NDFB फोरनि थाखाय खामानि मावाखै नामा दा फैगोन समफोराव दा जेब्ला एक्स NDFBआ पुरा पलिटिकेल हान्जानि जे पार्टिया मा नाम दागोन मा नाम बुंगोन बेखौ जेब्ला एक्स NDFBफ्रा जेब्ला डिक्लेयार खालामगोन डिक्लेयार खालामोबा गोबां समावनो एक्स NDFB मानाव गिदिर रन्जन दैमारि सारखौ बख'नो हायैयावनो रायजो राजाफ्रा गाज्रि मोननानै दंखायोमोन अब्ला जेब्ला एक्स NDFBआ रायजो राजाफोरनि सायाव फ्रन्टआव जेब्ला रायलायफैगोन फेस टु फेस रायलायफैगोन अब्ला रायजो राजाफ्रा एक्स NDFB फोरनि जे पलिटिकेल दागोन बे एक्स NDFB नि पलिटिकेल दानायखौ मोननै सरकारखौ जे एंगारनानै जेब्ला एक्स NDFB नि माखासे दे गोदान हान्जा दागोन बे गोदान हान्जायाव रायजो राजाफ्रा सापर्ट खालामनो रेडि जानानै दं नामा दा बेखौसो नुहुरो माखासे दानि समावबो एक्स NDFB मोखां माखासे गोबां ट्रायल एन्ड आन्डार ट्रायलाव दङ हाइनास एन्ड नन हाइनासआव दङ सोरबा जोबजासिम जिउ जोबनांनाय जानांनायनि बेबायदि जिउ जेन'बा जिउआ साजा होजाला अब्लाबो जेलावनो थाबाय थानायनि थैजासिम जेलावनो थाबाय थानायनि बेबायदि जानानै दं दा बेखौ माखासे बिनि गोबां केसफोरखौ उइद्र खालामनो थाखाय पलिटिकेलनि गोनांथि दङ दा पलिटिकेलनि गोनांथियाव दा पलिटिकेलखौनो लानानै रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ बिदों जाहाथे गावनि बिलु गोनां आखाइखौ भट होनानै माखासे एक्स NDFBनि जे गोदान राजखान्थि हान्जा दागोन गोदान राजखान्थि हान्जा दानानै जेब्ला सरकाराव फैगोन सरकार दानानै जे गोबां बर'नि रायजो राजाफोरनि जेब्ला एक्स NDFB होनोब्ला NDFB नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डआव जेब्ला जोंनि BTC नि समस्त रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे गोनां आरो मोजां परिस्थिति लाबोगोन आंबो बेखौ नुहुरदों आरोखि अब्ला रायजो राजाफ्रा बे एक्स NDFB नि बे पार्टि दानायाव एबा भट होगोनानै देरहाहोगोनाव नोंथांमोना माबायदिसिम सापर्ट दङ एबा माबायदि सापर्ट खालामनानै सरकाराव लाबोगोन नोंथांमोना निश्चय जेब्ला फैगोन अब्लासो जों मोनथिसिगोन रायजोफोर नोंथांमोनहा मा रोखोम सानो बे बिबुंथिनि सायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय आङो गुरैयैनो खावलायनाय